दे दिन्थि दे ओमफ्राय नै बेफोर जाहैबाय फिथोब बेखौ मा होनोमोनलाय थावख्रि नैबे थावख्रिजों इन्दि लुयो जोंनि बर'फ्रा नै केक बानायनाय होनना बुङोनो केक खुन्दुं जाफैबाय नै लास्टावहाय बै एम्फौ फिथोबनिफ्राय खुलुमबाय लोगोफोर दिनैनि नैबे भिडिअआ जाहैबाय माने जोंनि बर' हारिजों सोमोन्दो थानाय एबा जोंनि कालचारनि जेनाखि इन्दि लुनाय होननानै बुङो दा नै बेखौ दानि जुगाव इन्दि लुनाया बिराद खमसै दा एम्फौ फिसिनायाबो बिराद खमसै नाथाय जों बेखौहाय माने बे जोंनि कालचारबो आरो बेजोंनो जों रांबो आरजिनो हायो बेखायनो जों बे खामानिखौ मावबाय थानांगौ दा बेनिखायनो आं जि एफपिसिआव मोनसे कम्पानियाव आं मावनानै दं बे कम्पानियावनो जोंहा मोनसे ट्रेनिं सोलिबाय थादों दा सेरिकालचारिस्ट दा नैबे ट्रेनिं प्रग्रामा मा बेखौहाय गुवारै जुदि एक्जेक्टलि मिथिनो गोसो जायोब्ला नोंथांमोना नैबे बेनाराव नायोब्लानो हमनो हागोन एबा बुजिगोन बे माने डेभेलपमेन्ट कमिसनारनिफ्राय फैनाय दा बेयो अर्गानाइज बाय नैबे इण्डियान इन्सटिटिउट अफ एन्टारप्रेनारशिप बेयो माबानिफ्राय जोंहा गुवाहाटीनिफ्राय बेयो अर्गानाइज खालामहरजानाय जादों नायदिनै एन्टारप्रेनारशिप काम स्किल डेभेलपमेन्ट प्रग्राम बेलाय अन सेरिकालचारिस्ट नै अर्गानाइज्ड एट फाथाबारि मालिबिथा नैबे जोंनि कम्पानिनि नाम ओमफ्राय नैबे भेनुआ जोङो नैबे चिरां डिस्ट्रिक्टनि मालिबिथा नैबेयाव जागासिनो दं 1 थारिख मार्चनिफ्राय दा खोथाया जाहैबाय लोगोफोर माने जोंनि बर' आइजोफ्राथ' गोबाङानो फिसिनानै एम्फौखौ फाननानै जानानै आरो एम्फौ फिथोबखौ फानो खिन्थु एम्फौ फिथोबखौ माबायदिब्ला जों दाम गोसा मोननो हायो बा रां आरजिनो हायो बेखौहाय नैबे प्रसेसखौ रोङोब्लानो जोङो राङाखौ गोबांसिन रां जोङो मोननो हायो आरजिनो हायो दा बेनो जाहैबाय बेखौहाय फिथोबखौहाय फिथोबै फाननाङा खिन्थु खुन्दुं बानायनानै फाननांगौ आरो खुन्दुं बानायनायनि उनाव आरो हायोब्ला बेखौहाय दानानै सि बानायनानै एबा फेब्रिक बानायनानै फानोब्ला आरो बांसिन रां मोनबावो प्रसेसखौ नायनानै लायोब्ला नोंथांमोना माने नोंथांमोननि थाखाय बे बिराद मोजां जागोन दा नायदो नै जोंनिथ' बर' हिन्जावफ्रा आइजोफ्रा बिराद नै बेबायदि एम्फौखौ जानो थाखाय फाननो थाखाय फिसियो ओमफ्राय नै बेफोर जाहैबाय फिथोब औ नै बेफोरबायदि एम्फौ फिथोबनिफ्राय माबोरैहाय खुन्दुं दिरुनो ओमफ्राय खुन्दुं जायोब्लाथ' बेखौ दानानै सि बानायनो हायो नालाय मेदाम मोना दा बेखौहाय माने माबायदिहाय इन्दि लुयो बे खामानिखौहाय जागायबाय बेवहाय फार्स्टआवनो मा दैयाखौ फुदुंग्रोनायसै आरो ना ओमफ्राय जोंने बेखौ सोलोंनो थाखाय गोबां आइजोफोर दं बेवाइफोर बिबोनांफोर बिनानावफोर हलाय माखासे हनै हरै दङ दा बे ट्रेनिं सोलिनायनि गेजेरजोंनो बिथांमोना माने बे इन्दि लुनायनि ट्रेनिंखौ माखासे फोरोंग्रा सानैसो दङ ओमफ्राय बिसोर माखासे सोलोंग्राफोर आरो इन्दि लुनो दा सोलोंनो थाखाय एसेल' लाबाय बेसेबां दं बेबा फवासे रुगोननो फवासेयावहाय बेसेबां दै होनांगौ बेसेबां मा होनांगौ बेखौ नायनानै लादो दा बेखौ नायनानैनो नोंथांमोनाबो न'आवबो मावनो हागोन माने नै बिसोरथ' जोंनि आइजोफोरा माखासे बिसोरो ट्रेनिं लादों ट्रेनिं लानानै सोलोंगासिनो दं खिन्थु नैबे भिडिअखौ नायनानैबो सोलोंनो हागोन आरो माने आं फुल दिन्थिगोन आरो माबायदिहाय रोंहांखाबाय दा एसे नोंसोरबो दिनैथ' सेकेन्ड टाइमसो रुनाया दाखालि खेबसे रुनानै बिसोरो खुन्दुं बानायखांबाय बेनिफ्राय दा दिनैहाय रुबावगोन आरो रुनायनि प्रसेस माने मोनफ्रोमबो प्रसेसखौ स्टेप बाय स्टेप आं नोंथांमोननो दिन्थिलांगोन आरो नैबे भिडिअनि गेजेरजों माने फिथोबखौ सुग्रोनांगौ ने फिथोबखौ सुनानै लाग्रोनांगौनो दैजों ओमफ्राय बेखौ मानो सुयो मैलाखौ खारहोयो ए मैला खारनायनि सुग्रोनांगौ आरो बेखौहाय खाथबबाय होमब्ला सियाव ओमफ्राय ओरै खाथबनानै रुनायसै आरो खातसारनि खाथबखाबाय आरो ओमफ्राय लुज खानांगौ जाहैबाय माने एसे लखबनानै रुला गोदौनायजोंहाय माबा बिजुं ओंखारनो नालाय बिनि थाखायनो सियाव खाथबनानैहाय रुनांगौ जायो आदसा ओरै थाबाय ने औ 25 ग्राम नैबे माथि साबोन गोदोहाय माथि साबोनखौ जों बाहायोमोन दा गोदोनि मानसिफ्रा बांसिन बाहायो आजिखालि
बारा बाहायले बेखौ बांसिन बाहायखाले खिन्थु बेखौहाय नैबे खुन्दुं बानायनायावहाय माने नांगौ आरो माथि साबोन नै माथि साबोन खौबो हरबाय दैयाव ओमफ्राय नैबे जाहैबाय वाशिं सदा होनना बुङो हाथायाव मोनगोन बेखौ दा एसे एसेयानो थोखायो दा बेखौहाय बायनायाव बेसेनबो लाया बांद्राय दाम खमनि बेसाद बेफोरो बे जाहैबाय सदा वाशिं सदा होनना बुङो रोंजोबखाबाय दा नोंसोरबो रोंबाय नोंलाय रोंबाय एसे दे रोंलांजोबसिगोन बे दैयाखौ मोजां गोदौ होग्रोनांगौ ना माथो दाने नै माने आसल बुस्थुखौ फिथोबखौहाय होनायसो दैया ग्लुब ग्लुब गोदौबाय नालाय नांगौ बायदि दा होनायसो जाहैबाय नै दे हरदो दे बेखौ ओरै हरबाय आरो ओमफ्राय दाने बेखौ एम्फौ फिथोब होना बेसे गोबाव दोननांगौ बेखौ 30 मिनिट औ 30 मिनिट आधा घन्टा बेखौहाय सोमनानै दोननांगौ आरो दै गुदुङाव माने रुफानांगौ जाहैबाय बेखौ रुनांगौ आरो गोदौफावो दा रुखांनायनि उनावहाय बे फिथोब माबायदि जायो बेखौ नायदो आरो एबाराव दा नायदो नै रुखांनानै बोखांबाय ओमफ्राय फिथोबा जे दहाय जारोम गोजामोन दा बेनि गाबा बेबायदि जाबाय नै दा एसे वाइट ब्राउन टाइप दानिया नेक्स्ट स्टेप माने रुखांनानैहाय मा खालामो बेखौ नायदो नोंथांमोना मा खालामो होनो दानिखौलाय केक बानायनाय होनना बुङोनो केक बानायनाय केक मेकिं मोनसे बोखानानै एबार बानायनाया जाहैबाय केक बानायनाय सान्दुङाव लामबावनांगौ ने ओमफ्राय रानहोनांगौ आरो दे केकखौ माबायदि बानायो दिन्थिदो दे जोङो बेवाया बानायजेनबाय नामा केक दै एसे होनानै दैयावहाय बिदि खालामनांगौ आरो दैयाखौ बांद्राय लानाङा ने नायनि बे केक जाबाय नै माने गुवारै बिदि जाबाय नै बेखौ फोराननायसै आरो बिदि गुवार खायो आरो ने दिसाय नायनि बे जाहैबाय केक दे बानायदो दे केक बानायदो बेखौ बिदि दासोम बानायनांगौ अर होनांगौ ने अर होनांगौ नै एसे लानानै ओरै बुनानै आखाइजों आसिजों बुनानै वार होलांनांगौ जाहैबाय आरो बुबाय थालानो वार लांखायो ने बेनो जाहैबाय केक बिलाय जाखाबाय दा नै दे केकआ दिन्थि दे दे खालाय जिखौनो नाङा होननायखौ खोनायाखै खुन्दुं बानायना फाननायसो नामा नोंसोरलाय फुरा रोंब्ला फानगोन दानाबो फाननांगौ औ बे जाहैबाय केक दे दिन्थि दे ओमफ्राय दाना बेखौ फोराननायसै सान्दुङाव ओरै फोरानबाय नै बे केक जाजोब्बाय नै केकआ राननांगौसै आरो रानखांब्लानो बे सानोहाय इन्दि लुनो रेडि जासिगोन आरो दा नैबो फोरानजोब्बाय नै सान्दुङावहाय माबाखौहाय केक एम्फौ फिथोबा बेबायदि गुवार जाबाय नै रुखांनानैहाय बेखौनो केक होनबाय नै फोरानगासिनो दङसै आरोबाव जानायसै बावले माखासे जाजेनबाय खोमा नै दानिया बे केक बानायखांनायखौ फोरानबाय नालाय फोरानखांनानैहाय दा बोखांनायनि सम जाबाय माने सान्दुङाबो खराथारना दिनै थाब रानबाय आरो नैबे दुलाराय फोरानजोबदोंमोन नै दा बेखौ बोखांगासिनो दङसै नै बेखौहाय इन्दि लुनो लांसिगोन आरो एबाराव रानबाय दा नै रानबाय एसे अबेबा ने अबेबा जासै दा दे
रानबाय ना बेवहाय जे दे नैबो दोनदो दे औ अन्थाइनायखौ अन्थाइ बोखां थो लादो थो साजेनना दिन्थिदो राननायखौ बोखांनानै माखासेया लाबोबाय थादो दा ओरै बोखांबाय नै फ्राय रानजोब्बाय दसेनो रानबाय गोबा बानायखादों नालाय दिनैहाय दा लाबोबाय बोखांनानै नैबे केकमोन जाहैबाय बेथ' रानबाय नै राननानै दा बेखौ थावख्रिजों इन्दि लुनाय बेखौ मा होनोमोनलाय थावख्रि नैबे थावख्रिजों इन्दि लुयो जोंनि बर'फ्रा दा नैबेखौहाय थावख्रिखौ नै बेबायदि लुयो नै फिदिङै सानानै बेखौथ' जोंनि बर' आइजोफ्रा फ्राय रोंखायो बिदिखौहाय बेलाय नै साफ्रे बियो बिदि लुबाय लुनानै ओमफ्राय नैबे खुन्दुं जाफैबाय नै खुन्दुं बे जाहैबाय दा खुन्दुं थ्रेड बेलाय ओमफ्राय बेखौनो दायोब्ला बेनो सि जाहैबाय आरो माने बियो इन्दि खुन्दुं जाहैबाय आरो इन्दि खुन्दुं दानिया आजिखालि माने मेचिनबो ओंखारबाय सिगांथ' जोङो नै बेबायदि जोंनि बर' हिन्जावफ्रा बेबायदि थावख्रिजों इन्दि लुयोमोन इन्दि खुन्दुं दानिया नै बेबायदि मेचिन सफैबाय दा बे मेचिनखौबो जों गंथाम बाहायदों ट्रेनिंनि थाखाय बे जाहैबाय कारेन्टनि चार्ज होग्रा नैबे जेन्थेर कारेन्टनि जेन्थेर होननांसिगोन बेखौहाय दा नैबेहाय बेखौ मा होनोमोनलाय नलि औ स्पिनिं मेचिन आरो बियो दा स्पिनिं मेचिनावहाय लुसै आरो दाने बिदि मेचिन ओंखारबाय दे लागावदो दे दा बेबायदिसै नै दा बै गोरानखौ लानानै बेबायदि दा सुइस दङ सुइस अन खालामनानै गिदिङो आरो दा बै थावख्रिनि अनगायै नैबेबायदि स्पिनिं मेचिनखौहाय कारेन्टनि जेन्थेरखौ बाहायसै आरो दा बाहायनो हायो बायनानै ओमफ्राय बेवहाय बे मा जाखो खुन्दुं जाहैबाय इन्दि खुन्दुं बे रेडि जाहैबाय नामा सास्लायफिनबाय आरो बेवहाय बे खुन्दुङा बिदि ओंखारबाय नै खुन्दुं दा बियो दाजासै आरो ने सोंनानै दाजासै आरो बियो औ बेबायदिलायनो बेबायदि खुन्दुं ओंखारबाय आरो बै एम्फौ फिथोबा बेबायदि खुन्दुं जाफैबाय दा खुन्दुं मा सोंगोन ओंखाम बायदि होबावनांगौ आदसा नैबे रेडि जाबाय नै मुथासे जाजेनबाय नै जेन'बा नैबे खुन्दुं जाफैबाय नै बियो बास दा बेखौ मा होनो माइदै माराव सोमब्र'नायसै दा नोंथांमोना नुबाय नैबेबायदि खुन्दुं जाफैबाय नै लास्टावहाय बै एम्फौ फिथोबनिफ्राय दा बेफोरबायदि खुन्दुं बयननायसिम फैयोब्ला भेलु एडेड खालामोब्ला जों बै फिथोबखौ डाइरेक्ट फानस्लायस्लाय बेबायदि खुन्दुंब्ला बेनि बेसेना बांसिन जायो दा ओंखायनो दा नैबे मादैमोना एक्सपार्ट नालाय दा नैबे मादैमोना मिथिगोन जेन'बा फिथोबखौ डाइरेक्ट फानोब्ला बाजाराव बेसेबां मोनो दा केजियाव 800 थाखा समावथ' 700 गाहामबो फैयो माने दामा बेबायदिनो दामा मोजां मोनथारब्लाबो 800 थाखा ओमफ्राय जुदि नै बेफोरबायदि खुन्दुं बानायना फानोब्ला बेसेबां मोनो केजियाव बिदिनो 4,000 5,000 होमब्ला नायदो नोंथांमोना फिथोबावहाय 700-800नि फाननांगौ ओमफ्राय नोङो खुन्दुं जुदि बानायोब्ला 4,000 गाहामसिम मोनो होमब्ला बेसेबां फाराग ओमफ्राय एम्फौ फिथोब सेरसेयावहाय बेसे गोबां ओंखारनो खुन्दुङाबा 750 ग्राम मथा मथि फवासेल' दाननो खम जायो अब्ला नायदो नोंथांमोना बेखिनिखौ एसे खस्थ' खालामनानै न'आवनो जोंनि बर' आइजोफ्रा जुदि बानायना फाननो हायोब्ला बांसिन रां जों आरजिनो हायो आरो बेखौहाय आरो सि दाबावोब्लाथ' बहुद मोनबावो ने सि बानायना फानोब्ला औ 4,000 औ बेबायदि दा बेखौथ' जों मिथिखागौ इन्दिनि दामा बेसेबां इन्दिनि डिजाइन बानायब्लाथ' आरो बांसिन मोनबावबाय बेनो आरो दा बेनिखायनो जोङो जोंनि आइजोफोर आरो हौवाफोराबो मावनो हायो बेखौ खुनु हौवा हिन्जावनि फारागथ' थाया खामानिसो नालाय बियो मोनसे दा बेनिखायनो फिथोबखौ डाइरेक्ट फानालासिनो खुन्दुं बानायनानै फानोब्ला जोङो बांसिन रां आरजिनो हायो दा बेखौनो बिथांमोनाबो बेनि थाखायनो बिथांमोनाबो जोंनि आइजोफ्राबो बेखौनो सोलोंदों आरो सोलोंगासिनो दङ